hara ang जाग्रोबाय मोनसे ओमफ्राय नै ओमफ्राय इयाव बरनबाय आङो बाखिखौ ओमफ्राय आरो नै इयाव दंबावो नै गिदिर गिदिरलै आं गोदो गोदोखौ जानो बायोलै आरो दंबावो र' देखायनो दै बे बेलेग बेयो बेलेग आरोना ओमफ्राय दा देखायथ'आ आङो सिंनिखौ जाखुमादों लोगोफोर जाखुमादों र' आं जाना खिथिनो मोनजायाबाबो जानोसै हामा गाज्रि मोना दे सना आं इखौ जाबाय दिनैनो लास्ट दिनैनो लास्ट आरो फार्स्ट नै होबाय हाराफोरा नै ओरियावबो फुल जाजोब्बाय आसला जाखावजोब्बाय ओरैलै खामख्राम खुंख्राम हरनाया नायदो नाय हाराफोरा मोजां जानांगौब्रा साफा बे नों जानायसो मिथिबाय बेफोरबो जाजोबनांगौ बे नों जानायसो बेफोरखौबो जानांगौ होननानै दे लगाय सोदो दे होथारदों माथो अख्लाबनानै जानाया दे बयदि आयौ खुगायावनो दोनदाजोब्बाय दे लगायदो होदो जानाया खुगायाव खनसेनो थ्रोबसारनानै बख' हाराखौ हानलाय खुगासिनखौ दे देखायहरब्रा गुलिफोरना गोलागै दे बेलथायनानै दे लगायलायदो तुले गाव गया देलै बेलथायदो हालाले ए बेखौ जाला गारसिगोन जागोन र' बेबायदि फ्रि फ्रिखौबो जानांगौथ' गोबाब जायो इदिया जाबायलै दाना दे लगायदो जानो खस्थ' मोनो आरो दंबावसो हनै आयौ फाग्ला गामा ओरैबायदि थालिरबो जायो माबो ए गावा जास्रायाखै दि आं जास्रायाखै आंहाथ' मोनजायाना आं जानो सिरियास जालायदों आं लाइट अन खालामलायलायो आरो एथ' सान्दुं गोसा बाहेरायाव ओमफ्राय लाइट अन खालामलायलायनानै जागायो सयथिबो दे लगायदो फारसेथिं खनसे स्राय नायबावनोसै जानायखौ खस्थ' मोनोलै भिडिअ लाबा जानो मोनो मोजां मोनदों होनदोरे दे सोदो बेयाव थ्रोब दे बाय बाय होनदो बाय बाय गोथाव मोनदोब्रा जाखांजोब्बाय आं नै साफा कारेक्टबो खालामनांगौब्रा दै रोंथारालै इयाव मोनजाना आयौ खुदै गलायदो हा गावलाया गोदो गोदो जानो लुबैदों जाखांना हाथाय एरदों हाराफोरखौ जाजोब्बाय आंखौ स्लिम जाजोब्बाय आसरित मालाखौ स्लिम जाबाय ओमफ्राय हाथायबो एरलायलायबाय जा साबु नायबाय ओमफ्राय दैनि आद्रायानो सासेया जालायसिगोन गेदेर ओमफ्राय फिसा मासे दंबावो ओरैलाय नोंहा ओरैला आयु खिफियाखैलाय बिसिनाया सिगाङाव दा लासि गावलै नै बिसिनायाथ' एसेबां खिफिनो खिफिस्रानानै जाफ्राम खिफियाखै आंनो मानो थगायो दैनियानो आंनिया बे सस ओमफ्राय खुलिनोसै गुसु जाजोब्बाय दां गुसुआनो जाजोबखाबाय मानो खुलिनो हायाखैलै आरो ससेल'सो जाना दोनसैलां माबा ससे जाजोबनांगोन मिथिया आंनियानो जां बन्दा दंथ'याव नाय बन्दा सन्दा रोंलाय आंनियानो जानो हाजोबो नै आंना जाया आयु इदि होनायखौसो बेखौ दै गुदुं गुदुंसो जानांगौब्रा नोङो गुदुं गुदुं नङा इयो मिउनिस नङा मिउनिस आं मिउनिस मोनजायालै टिसु दङ ना होमबा आं मिउनिसखौ माबानांसिगोन ना नै आदा होदो दे
Udah jarak kusia muda sementing. Jalalang. Menjayana angkai upai gaya mati kalamna naiko. Fugat bayang tisu denghai. Fugansei. Ayah, mionisan nangla nese. Iku gudung kamna hago menaga. Nih, jauh-jauh nangla bele. Madung fugar bogan. Kharjibla. Kharjibuna halau upai gila. Ekor dong fugat nang sigan. Yunis menjaya menang bat upai gaya mati kalamnya. Ompray ang marah kamsay sos. Ayo, sos ko na lugan siya. Mayonnaise ni bodol dia. Mayonnaise ni bodol. Upay gyari kam na ni janang sigan ada. Ne yang nak baki yaw garjibba. Zakau. Gudung janang kumlaga. Yeah, bang over nung siya ikon ada.